भारतीय रौनिया हानजायाव 22 बोसोर खामानि मावनानै आजिरा लाबाय हाबिलदार अर्जुन बर'आ। गामि रायजो राजाफ्रा खाम सिफुं बें पार्टी दामनानै दोलै नोगोरै रंजानानै बरायदों। भारतीय रौनिया हानजा एबा इन्डियान आर्मियाव 22 बोसोर खामानि मावनानै आजिरा लानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वरनि थांगाबारि गामिनि अर्जुन बर' बिथाङा मख'नो गोनांदि थांनाय 2003 मायथाइयाव इन्डियान आर्मियाव हाबफैनानै बिमा हादोर रैखाथिनि थाखाय गोबां अपारेशनाव बाहागो लादोंमोन अर्जुन बर'आ। बेजों लोगोसेयैनो बायजोआरि हादर भारत हादरनि साखाथियाव थानाय भुटान हादरजों लोगोसे गोबां जायगाफोराव बाहागो लाबोदों। अर्जुन बर'आ इन्डियान आर्मिनि आसाम रेजिमेन्टआव 22 बोसोर खामानि मावनानै आजिरा लानानै फैनायखौ गोजोननायजों रंजा खुसि बिथांनि ओनसोलनि बिसिजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा लोगोसेयैनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बें पार्टी लानानै दोलै नोगोरै बरायदों आरो मान बावदों। गावनि जोनोम न'आव आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै न'खराव केखानानै रंजादों आरो जै इन्डियान आर्मिनि स्लगानजों लामा लामा गोमसारहोदों। गामिनि रायजो राजाया दिनैनि बे आजिरा लानायाव हाबाफारियाव बाहागो लायो। गरेश्वर बारग' इन्डियान आर्मि गौथुमनि दैदेनगिरिजों लोगोसे गरेश्वर हालामनि समाज सिबियारि गिरिन्द्र बर'जों गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोनाबो बाहागो लानानै बारग' हाबिलदार अर्जुन बर'खौ बरायदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों डिफेन्सआव मावनानै। आं मावबाय 2003 जुलाइ 4 जुलाइखौ 2003 आव थांदोंमोन आङो। 22 साल 26 दिन साख्रि मावनानै आं दिनै न'आव सफैदों। गावखौनो मा रखम नांदों हादोर सिबिनानै? हादोरखौ सिबिनानै जोबोद मोजां नांदों आरो बेबायदि माने इमान मोजां ना आरो बेफोरबायदि माने 22 बोसोर मावनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंनि फंबाय बिनानावफोराबो जोंफोरखौ नुनानै थांनांगौ नाजानांगौ बेबायदिनो आरो गामिनि दिनै आंखौ ज' जानानै रायजो राजाफोरा दिनै आंखौ बरायदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों। थेंक इउ बुङो आं रायजो राजाखौ। दा आं न'आव फैबाय, फैनानै आङो साननैसो बा 5 मास 6 मास जिरायनानै आरो साख्रिनि थाखाय आं नाजाबावगोन। जिहेतु नोंथाङा अलरेडि मावखांबाय आरो बबे जिहेतु साख्रि नाजाबावगोन बबे साख्रियाव जिहेतु मावनायनि बेबायदि आसाम टिए बेयाव थांगोन, नङाबा गार्ड बेफोर सिकिउरिटि गार्ड बेफोराव मोनबाथाय थांगोन आरो नाजागोन आरो। जोङो नुनो मोनो गोबां लाइमोना जिहेतु नाजाबाय थायो, बेनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा जिहेतु डिफेन्सनि लाइननि? दा लाइमोनफोरा बहुत नाजायो, नाजानांगौ, अनलाइन खालामनांगौ, बेखौ अनलाइन खालामनानै हरनांगौ। ओमफ्राय अनलाइन खालामनाय मोजां जाबाथाय बिनियाव एपइन्टमेन्ट लेटार फैगोन, ओमफ्राय रानिं जागोन, मेडिकेल, ओमफ्राय राइटिं जागोन। बेफोरबायदिनो रानिं जानानै मेडिकेल लिगुरगोन खालामनो, ओमफ्राय आरो राइटिं जागोन, बेयावबो लिगुरगोन। राइटिं पास जाबाथाय नोंखौ कल लेटार फैगोन आरो न'खराव।
जिहेतु नोंथाङा होमबा 22 बोसोर जिहेतु साख्रि मावबाय जिहेतु मोनसे रैना हान्जायाव जिहेतु बे बबे जायगायाव जिहेतु पस्टिं जाबाय आरो माबोरैहाय जिहेतु उत्सारिनि जिहेतु माबायाव मोगा मोगि जानांगौ सबसे फार्स्टआवनो आङो सेन्टाराव ट्रेनिं लादों 9 मार्च ट्रेनिं लादों लानानै ट्रेनिं जोबनानै आं सप्तासे थादों शिलंआव थानानै जोंखौ पस्टिं एगारहरदों वेस्ट बेंगल बिनागुरियाव आङो थादों 6 मासनि 6 बोसोर थादों 6 बोसोर थानानै भुटानाव थांदों भुटानाव 3 मास थादों भुटानाव 3 मास थानानै फैनानै इउनिटआ 3 बोसोर जानानै बेनिफ्राय आरो पस्टिं थांबाय कालिम्पं बरिया जायगा थान्दा बोथोरफोरा बरिया ओमफ्राय बिनिफ्राय 3 बोसोर जानानै आरो बिनि सिगाङाव दङ आलगारा होननाय बेयाव थांदों बेयाव 3 बोसोर थादों बेयाव थानानै 2008आव श्रीनगर बेयाव RR होननानै बुङो बेयाव आङो 3 बोसोर दाननानै फैदों ओमफ्राय दाना फैनानै बिनिफ्राय RRनिफ्राय पस्टिं फैनानै जम्मु पस्टिं फैफिनबाय आङो RRनिफ्राय ओमफ्राय बेयाव 3 बोसोर थालायबाय बेयाव थानानै आसाम लेखापानियाव 3 बोसोर दानदों अरुणाचलाव गिदिंदों बरिया जायगाफोरा मोजां बेनिफ्राय लेखापानियाव दाननानै ओमफ्राय आरो श्रीनगराव एकदम पाकिस्तान बर्डार बेयाव सानफ्रोमबो गावलायनाय जायो बेयाव माने बंकराव हाबसोनानै थानांगौ आरो बेबायदिनो खुला मैदानाव थाबायबा बिसोरो गावहरो आरो सुट खालामखायो बिसोरो सेनायफोरजों ओमफ्राय बेबायदिनो 3 बोसोर दाननानै ओमफ्राय फैबाय जोङो फैनानै आं लेह लादाखआव बेयावबो पस्टिं थांनानै बेयाव 1 बोसोर थानानै आंनिया रिटायार जाबाय आरो बेनिफ्राय बिदाय लाना फैबाय आं इउनिटनिफ्राय फैनानै नाव थादों 15 दिनसो सुटि ओमफ्राय आं शिलंआव रिपर्ट खालामदों 25 दिन थानानै दिनै नाव पेन्सन फैबाय आं सेन्टारनिफ्राय बिदाय लाना फैबाय आरो सेन्टारनिफ्राय बेखिनियानो आंनि बुंनो गोनाङा दिनै मा बुङो जिहेतु गोबां रायजो राजाया नोंथांखौ बरायदों दिनै माबोरै नांगौ जाखो आं बहुत मोजां नांदों बहुत खुसि रायजो राजाफोरा आंखौ गोजाननिफ्राय थांनानै आंखौ बरायना लानानै फैदों आं बहुत थेंक इउ होनना बुङो बहुत थेंक इउ होनना बुङो आं बिखिनियावनो आंनि बुंनो लांखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ रायजो राजाया बरायना लाना फैनायनि थाखाय आं मोजां मोनदों आरो जेनेबा आबौ फिसा फिसौफ्रा गासैबो आंनि फिसाखौ बरायना लाना फैनायनि थाखाय आंनि फिसाखौ बरायना लाना फैनानै इमान मोजां मोनदों आं फिसाफोर इमान इन्टारेस्ट नांदों आङो फिसाफोरखौ बरायना लाना फैनायनि थाखाय आंनि फिसाखौ बरायना लाना फैनायनि थाखाय